खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थारैनो सोरखारा बर'नि हायावबो एभिक्सन खालाममारगोन नामा थारैनो धुबुरी गवालपारा नगाव बायदि जिल्लायाव खालामखांनायनि उनाव सोरखारा ट्राइबेलफोरनि हाखौ नोजोर होदों नामा सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला सनितपुर जिल्लानि सारिदुवार हाग्रा बिफाननि सिङाव माखासे ट्राइबेल हारिनि जेराव रायजो जानाय बर' मिरि कार्बिफोरनि जायगाखौ मैयानि कालार एबा 17 जुलाइ कालाराव एभिक्सन खालामनायनि नटिस बिलाइ हरदोंमोन आरो बे नटिस बिलाइ हरनायखौ नुनो मोननानै रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों नाथाय बेसेबां सैथो बेखौ लानानै बावैसो सिगाङाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थारैनो बेयो नंमारगौब्ला बे जोंनि थाखाय गनायजाथाव नङा होनना बिथाङा सोंखारिदों मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बावैसो सिगां दिपेन बर' बिथाङा बर'आ आसामनि थागिबि हारिसा जानानै गावनि राव हारिमु आरो अधिकारखौ लानानै थांनानै थानो लुबैयो जानो हागौ बियो सोरनिबा थुनज्लायनाय होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंबावो दिपेन बर' बिथाङा नैथि खौराङाव दङ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गोख्रों साखाफारा जादों सुख्लाय सेरफां बियाबाव बिपिएफ दोलोआ बिटिसिनि 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनि सिङाव थानाय औबारि बिसिडिसिआव गणेश कछारीनि दैदेननायाव खुंजादों मोनसे बिपिएफ दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेल फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गोबां दोलोआनो दासान्दि गावबा गावनि साखाफारा जानायखौ दिन्थिदों फोसावदिंनाय हाबाफारि लादों बेबादिनो बिपिएफ दोलोआव सा 300निबो गोबां सोद्रोमाफोरा बाहागो लानायजों लोगोसे बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैयो थामथि खौराङाव दङ खम जानथायसिम थांग्रा बेलिस्टिक मिसाइल पृथ्वी 2 आरो अग्नि 1 खौ आनजाद नायनायाव जाफुंसार जानो हादों भारत हादोरा भारतारि रैखाथि बिफाननि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला बे मिसाइलफोरखौ ओडिशानि चांदीपुराव थानाय इन्टिग्रेटेड टेस्ट रेन्जनिफ्राय आनजाद नायनाय जादोंमोन स्पेशेल स्ट्रेटेजिक फर्सजों सामलायजानाय बेलिस्टिक मिसाइलफोरनि आनजादा भारतनि थाखाय मोनसे जाफुंसारनाय होननानै बुंनांगोन फोरमायथिबावनाय बायदिब्ला पृथ्वी 2 मिसाइलनि जानथाया 350 किल'मिटार जाय 500 किल'ग्रामसिम हाथियार बम परमाणु हाथियारफोरखौ लांनो हायो बेराफारसेथिं अग्नि 1 मिसाइलनि रेन्जआ 700निफ्राय लानानै 900 किल'मिटार आरो बेयाव 1000 किल'ग्राम परमाणु हाथियार लांनो हायो मख'जाथावदि 16 जुलाइ खालि लादाखआव हादोरारि आकाश मिसाइलखौ आनजाद नायदोंमोन जाय भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जानायनि 2 दाननि उनाव बे आनजादखौ नायदोंमोन बेनि उनाव दायो फिन पृथ्वी 2 आरो अग्नि 1 मिसाइलखौ आनजाद नायनायाव जाफुंसार जानो हादों भारतआ रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ बेफोर जाफुंसारनायनि थाखाय भारतारि रौनिया आरो रैखाथि दारिमिनखौ साबायखर बावदों ब्रैथि खौराङाव दङ आयेन बेरेखा फेग्रा मुवानि बेरेखायै श्रीभूमि जिल्ला पुलिसनि मोनसे अपारेशना सोलिनायाव आन्दोनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै पुलिसा निलाम बाजाराव सिग्रोमदोंमोन आरो सासे बाइक सालायगिरिनिफ्राय 30,000 याबा टेब्लेटफोर जब्द खालामदोंमोन पुलिसनि बायदिब्ला जब्द खालामजानाय फेग्रा मुवाफोरनि गोसोम हाथायनि बेसेना 6 कौटिसो रां जागोन होनना मिथिनो मोन्दों बे समाव फेग्रा मुवा जगायनायजों सोमोन्दो थानाय पुलिसा आब्दुल आजाद मुंनि सासे सुबुंखौबो खादों जाय ड्राग्स फालांगिरि मख'नो गोनांदि आब्दुल आजादआ गोबाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा फेग्रा मुवानि फालांगिजों लोब्बा दंमोन बे बिथिङाव निलाम हाथाय पुलिस थानानि पुलिसा मोनसे गसर थिसनो आरो नायबिजिरनायखौ जागायो बेराफारसेथिं बेबादि गोबां बिबांनि आयेन बेरेखा फेग्रा मुवा जब्द खालामनायनि थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियानि गेजेरजों श्रीभूमि पुलिसखौ साबायखर बावहरदों 13 जुलाइ कालाराव मोनसे बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय सासे सन्देह गोनां सुबुंखौ खानाय जादों आरो गोथै सह'खौ फुख्रियाव गारनानै गावखौ फोथैना लानो नाजादोंमोन सन्देह खालामजानाय सुबुंनि मुङा आनारुल हक दरं कारुपेटिया पुलिसनि हेफाजाबाव मरिगाव बेलुगुरि पुलिस थानायाव थांनाय मोनायाव सन्देह गोनां आनारु हकखौ हाग्रापार ओनसोलनिफ्राय खानो हादों मरिगाव जिल्लानि बेलुगुरि पुलिस थानानि बिबानगिरि हेमन्त बरगहाइनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया बे अपारेशनाव गुबै सन्देह गोनां आनारुल हकखौ खानो हादोंमोन सन्देह गोनां आनारुल हकआ मिजारुल हकखौ बुथारदोंमोन आरो गोथै सह'खौ दलिगावनि मोनसे फुख्रियाव गारनानै गावखौबो फोथैनो नाजादोंमोन मख'जाथावदि बे बुथारनाया जुलि जायै सोमोन्दोनि थाखाय जादोंमोन होनना सन्देह खालामनाय जादों जों मिथिगौ म्यानमारनि थासारिया गोबाव समनिफ्रायनो दुंहाव थासारिजों भुगिनांगासिनो दं नाथाय दिनैनि समाव म्यानमारा बिग्रायारिफोरनि हिंसायारि दाङाबाजिनिफ्राय उदां मोनबाय बे बाथ्राखौ म्यानमारनि रौनिया सोरखारा गोख्रोङै बुंदों
जेराव म्यानमारनि रौनिया सोरखारा बुंबावो दि जों बिगिरारि दावहारुफोरखौ फोजोबस्रांनो हाबाय, जाय हादोरनि सा-सानजा बाहागोआव खुंथायनि खाफाला गेवबाय। हिंसारि जाथाय जानाय नंलिया बे खेबाव, जेराव म्यानमारनि चान रायजोआव थानाय नांबंगकिय सोहोराव आरो फिन बिगिरारि आफाद टां नेशनेल लिबारेशन आर्मी थामहिनबा TNLA नि आखाइनिफ्राय उदां जानो हाबाय। जुलि जानायनि उनावबो नोंथांमोना गथ' मोनाखै नामा? क'क्राझारनि MRM देहा फाहामसालियाव जुलि जानायनि उनाव गथ' मोनैफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां खाबु। फैगौ 19 जुलाइ एबा गाबोन क'क्राझारनि MRM देहा फाहामसालियाव गथ' मोनै बिसि-फिसायफोरनि थाखाय बेसेन नाङै मोनसे देहा नायनाय खाबु लानानै फैदों। गाबोन फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 2 रिंगासिम क'क्राझारनि MRM देहा फाहामसालियाव IVF स्पेशलिस्ट डक्टर रिम्पी बर'आ बिथांजोआ नोंथांमोननि गथ' मोनै जेंनाखौ नायनो थाखाय फैगोन। बेनिखायनो जायफोर बिथांमोना जुलि जानायनि उनावबो देहायारि जेंनानि थाखाय गथ' मोननो हायाखै, बिथांमोना फैगौ 19 जुलाइ एबा गाबोन सनिबार खालाराव क'क्राझाराव थानाय MRM देहा फाहामसालियाव बेसेन होनाङालासे नायफै जानो हागोन आरो देहा फाहामगिरिनि मोजां बाथ्रा लाफैनो हागोन। बेनि थाखाय थोंजोङै बुकिं खालामहरनो थाखाय नोंथांमोना 9773987407 जानबुं नम्बराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बिटिआरनि तामुलपुर जिल्लायाव स्किल्स डेभेलपमेन्टनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोनांथि जानाय मुवा बेसादफोर रानदों। स्किल्स डेभेलपमेन्टनि फोरोंथायखौ बिटिआर खुंथायनि स्किल्स एमप्लयमेन्ट एन्ड एन्ट्रेप्रेन्योरशिप डेभेलपमेन्ट मिशननि बानजायनायाव खुंफुंजादों। 3 दान आगर एरनाय, सि सुनाय बायदि फोरोंथाय होनायनि उनाव मैया बायदि रोखोमनि गोनांथि जानाय मुवा बेसादफोरखौबो राननानै होदों MLA जलेन दैमारी आरो बिटिसिनि EM उइलसन हासदा बिथांनि नुजाथिनायाव। तामुलपुर जिल्लानि नावकाटा आरो तामुलपुर फरायसालिमानि अडिट'रियामाव स्किल्स डेभेलपमेन्टनि फोरोंथाय लानाय आइजोफोरनो सिलाइ मेसिन राननानै होनायजों लोगोसे फोरमान बिलाइबो राननानै होदों। मख'नो गोनांदि बिटिआर हालामाव स्किल्स डेभेलपमेन्टनि सोलोंथाय हारखौ बांहोनाय, लाइमोन आरो आइजोफोरनो स्किल्स डेभेलपमेन्टनि फोरोंथाय होनानै गावखौ फसंथानो राहा खालामनाय, बे थांखिजों बे हाबाफारिखौ थांनाय सानखालि खुंफुंनाय जायो। रायजोआव दासान्दि समाजनि बेरेखा इनाय हाबा मावनाय सुबुंफोरा बांनायनिफ्राय बांगासिनो थादों। दिनैनि दिनाव खायसे सुबुंफोरा मोजां लामाजों थांदों आरो रां खामायदों, नाथाय खायसे गाज्रि लामाजों आगान होनानै समाजखौ गुबुंले खालामलांनायजों लोगोसे गावनि मुलाम्फानि थाखायल' फालांगिरि खालामदों। थांनाय माखासे सप्ता सिगां इउनिसेक्स सेलुनफोराव पुलिस बिफाननि गोख्रों नाजानाय आरो आफादनि गोख्रों नाजानायजों सा 30निबो गोबां लाइमोनफोरजों लोगोसे माखासे हौवाफोरखौबो एरेस्ट खालामनो हादों। बङाइगाव, चिरां आरो क'क्राझाराव थांनाय माखासे सान सिगाङाव इउनिसेक्स सेलुनाव थानानै गाज्रि फालांगिरि खालामग्राफोरखौ हमदोंमोन। बुंनो थाङोब्ला बेनि अनगायैबो गोबांथार आन्दोआव बेफोरबादि आयेननि बेरेखा हाबा मावग्राफोरा मोनफ्रोमबो जिल्लायावनो दं। बेसोरनि सायावबो जाहाथे थाबैनो गोख्रों राहा लाबावगोन, बे बाथ्राखौ खावलायनाय थाबाय। पुलिस आरो माखासे आफादफोरा जाहाथे गोख्रों नोजोरजों नायबिजिरनानै जिल्ला गासिखौबो नायबिजिरो आरो मानोना बेफोरबादि सुबुंफोर थानायनि जाहोनावनो हारि आरो समाजा गुबुंले जालांनो हमदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।